No. Saya? Prague News. Hah? Prague News. Prime News? Buat dia. 기비신 땡케기에 있다 공자이 마누라 비타나는 기비신 보로메 되고 그라모포나 레코딩 사람들 아는 비타나 사시 수마 시비아리 다음 시비아리 하림모 시비아리 톤라이 시비아리 제라고 아카바카 예젠노아마 메카니즘 비타고 스흐라오 비몽신 गावस्रायनाय जायो बै समनि गावस्रायै गवालपारा जिल्ला गसाइगामि खाथिनि गयबारि गामियाव बिथांनि जोनोमा 1927 मायथाइनि 11 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन। बिमानि मुङा गोनोसि नार्जारि आरो बिफानि मुङा दलराम नार्जारि। बै समाव बर'फोरा गाहायै बयबो गुदि बाथौ धोरोमखौनो सिबियो। बेबायदिनो बिस्रानि नखराबो गोदो गुदि बाथौ धोरोम सिबियारि। बिनि सायाव बिमा गोनोसिया गावनो दौदिनिमोन आरो बिफाया खेराइ फुजायाव खाम सिफुं दामग्रा। बेनिखायनो जानो हागौ बिथां जोहोलावनि थैयाव देंखोनि बिदैया हाबनानै दंखायोमोन। दलरामहा गासै सा 9 फिसाफोर दङ। नीलेश्वर ब्रह्मआनो बयनिख्रुइबो दुइसिन फिसाज्ला। बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि मुङा जाहैबाय बाहादुर सिं ब्रह्म, आसा सिं ब्रह्म, बिसा सिं ब्रह्म, खोरोमस्रि ब्रह्म, फुलेश्वरी ब्रह्म, धरणी सिं ब्रह्म, सोमेश्वर ब्रह्म, फुलेश्वर ब्रह्म आरो नीलेश्वर ब्रह्म। ब्रह्म धोरोम लानाय बै समाव बर' गामिफोराव गुदि बाथौ धोरोमखौनो सिबियोमोन। खेराइ फोरबो गारजा फुजाफोराव फुजा होनायनि मुङै गोदो हाबनानै जौ बेदरफोरजों गफबना थाग्रा जासोबायमोन बर'फोरा। आरो बेल' नङा, सावरि बादालिफोराव खना लाना गावजों गाव नांज्लाय खमज्लाय नारा नाथा नेमखान्थि लाना गुलाय गुजाय जालांनो हमबायमोन। बर' समाजाव मोनसे गाज्रि आबहावा फैबायमोन। गुबुन हारिफोरजों सैया सुवा सैमा अमाफोरबादि मुगैजाबायमोन आरो गुबुन हारिफोर बायदि दावगानो हायाखैमोन। बै समाव जोंनि बर' हारियाव सासे महापुरुष जोनोम जादोंमोन। बिथांनि मुङानो जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म।
धोरोम नाजावना जोंनि गुलाय गुजाय जानाय समाजखौ फोसाबफैनाय समाव जोहोलावनि नखराबो ब्रह्म धोरोम आजावहैदोंमोन। ब्रह्म धोरोम आजावखांनायनि उनाव जोहोलावनि बिफाया नार्जारी मुंखारिखौ सोलायनानै ब्रह्म बिमुं लायो। बेबायदिनो जोहोलावनि नखरा खाम दामनाय, सिफुं सुनाय, जथा दामनाय, देउदिनि मोसानाय, खेराइ फुजा होनाय बर'नि गोजाम धोरोमखौ नागारलांदोंमोन। जोहोलावनि फरायसालियाव थांजेननाय। जोंनि बर' हालामाव बै समाव फरायसालिनि अनजिमाया बाङायमोन। जोहोलावनि गामि गयबारियावबो फरायसालि गैयामोन। जोहोलावनि बिदा देरसिन बाहादुर सिं ब्रह्मआ दैखरगुरि गामियाव गंसे भेन्सार स्कुल फसंहैदोंमोन। बै फरायसालियावनो जोहोलावा बिदा सोमेश्वरजों गुदि सोलोंथाइ लानो थांफाजेनदोंमोन। गोजौ थाखो गैयैलाय कमलसिं एमभि फरायसालियाव फरायहैयो। कमलसिंआव बोसोरनै फरायहैनानै उनाव सापरग्राम एमालगेटेड एकाडेमियाव फरायहैबावो। सापरग्रामनिफ्राय आरोबाव फरायसालि सोलायनानै बासुगावआवबो फरायनो थांबावो। बेवहायबो बिथाङा फरायथिराखैमोन। जानो हागौ बिथांनि नागिरनाय, लुबैनाय आरो हास्थायनाया गुबुनमोन। बेखायनो बिथाङा जेरावबो गावनि लुबैनायखौ सुफुंनो हायैनि थाखाय खाराव माराव नागिरबायदोंमोन। बेबायदिनो बिथाङा जोबनायाव धुबुरीआव फरायहैनाय जायो। बिथाङा मेट्रिक आनजादसिम सौहैना एकाडेमिक सोलोंथाइखौ दोनथ'हैदोंमोन। जोहोलावनि देंखो सोलोंजेननाय। बिथां जोहोलावा संगीत एबा देंखो मेथाइफोरखौ उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफानिफ्राय मोनबोदोंमोन।
मानोना बिमा बिफाया खेराइ मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनायाव आखा फाखामोन बिथाङा फरायसालियाव फरायनाय समफोरावनो मेथाइ रोजाबनाय देंखो बोनायफोरखौ गोसो होबोदोंमोन जानांगौ जेब्ला धुबुरीयाव फरायनो थाहैयो अब्ला बिथाङा नरेन्द्र रय मुंनि सासे संगीत फोरोंगुरुजों देंखो बोनाय मेथाइ रोजाबनो सोलोंनो जुरिजेनदोंमोन बिथाङा गल'गन्जनि सासे अस्ताद आरो ड्रामाटिस्ट मिउजिशियानबोमोन धुबुरी क्रान्ति शिल्पी संघनिबो सामलायगिरि आरो इप्टा इन्डियान पिपल्स थिएटार एस'सिएशननि जानानैबो हाबा मावोमोन बे संघआ अब्लासो बिथाङा गावनि जिउआव माबा मोनसे बेसेन गोसा जिरादखौनो मोननाय बायदि मोनदोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा संगीतनि आदब खायदाफोरखौ सोलोंना लादोंमोन जायखौ जों क्लासिकेल मिउजिक बा शास्त्रीय संगीत होनना बुंनाय जायो बिथाङा कलिकातायाव स्वामी प्रज्ञानन्दजी जोंबो उच्चान संगीत विद्यालयाव सोलोंथाइ लाहैबावदोंमोन अनसाय आफाद 1949 बै समाव धुबुरीयाव फरायनो हस्टेलाव थाहैब्ला जोंनि बर'नि माखासे जाखांफु लाइमोनफोरखौ जोहोलावा लोगो मोनज्लायहैदोंमोन बै लाइमोनफोरानो जाहैबाय समर ब्रह्म चौधुरी सतीश चन्द्र बसुमतारी सहाराम ब्रह्म कमल कुमार ब्रह्म तरुण नार्जारी प्रसेनजित ब्रह्म मदाराम ब्रह्म आरो माखासे साननो हनो गोरों लाइमोनफोर बै समाव सारा आसामावनो जांख्रिथायनि मोनसे दोहौ फैदोंमोन बै जांख्रिथायखौ कलागुरु बिष्णु प्रसाद राभामोनहा दैदेनदोंमोन जोंनि बर'नि बै लाइमोनफोराबो बिथां कलागुरुनि बिथोनावनो बे अनसाय आफादखौ 1949 मायथाइयाव दानाय जादोंमोन बे आफादनि आफादगिरिया जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ गावनो जादोंमोन बिथांमोनहा फरायसा समनिफ्रायनो हारिनि गोबां बाथ्रा सिन्था धारणा खालामबोदोंमोन बिथांमोनहा फरायसा समनिफ्रायनो बर' हारिखौ फोजाखांनो आरो गोजौआव दैखांलांनो थाखाय गोबां बाथ्रा गोथौवै सानबोदोंमोन जोहोलावनि खन्थाइयावबो हारि जांख्रिथायनि बै आखुथायफोरखौ नुनो मोनो जेरै गिनांगौ गैया गिनांगौ गैया गिनांगौ गैया जोहोलाव नों थाद'नो नाङा आरज गाबहर जोहोलाव नों दिन्थि भुमियाव बारदै सिख्ला बारहुंखा सार अन्थाइ आरो अन्थाइ बेन्दोंआ खर' सायाव दावहा बाराय आगान नों देरहानो नांगोन दानागार दा फावसाय नों सौहैजोबनांगोन मा मोनखो माखो बबेयाव जेनखो बबेयाव देरहाखो दासान जोहोलाव थांखिखौ होसोनाय समाव गिनाय बानाय मथरनाय दुखु दाहा अननाय माया फैयोब्लाबो सिखाव महरै एरायनांगोन जोहोलाव नोंनि बे थांखियाव आरज गाबहर जोहोलाव नों दिन्थि भुमियाव अनसाय आफादनि गुबै मावथांखिफोरा जाहैबाय गामि गामि गोदोसोना थानाय देंखो मेथाइ सल' सल'बाथा सल'मा दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय दानाय लुनाय आरो बर'नि गोमालांनो नागिरनाय हारिमुफोरखौ बोखांना संरैखा होनाय आरो लाइमोनफोरनो थुलुंगा होनाय बे अनसाय आफादनि लिंथुमनायाव
बर' नेशनेल कन्वेन्सन खुंनो लाहार फाहार खालामनाय जायो। 1953 मायथाइयाव बे कन्वेन्सनखौ क'क्राझारावनो खुंनाय जायो। बे कन्वेन्सनाव बर'नि गोबां इन्टेलेक्चुयेलफोरानो बाहागो लाफैदोंमोन आरो बर'नि गोबां आफादफोराबो बाहागो लाफैदोंमोन आरो मोनसे गेदेर थांखि लानाय जायो बे मेलाव। बेनो जाहैबाय बर' थुनलाइ आफाद दानाय। थिग बेबायदिनो 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादा बासुगावआव जोनोम मोनो। ग्राम'फन रेकर्ड 1951 जोहोलावआ मोनसे समाव गामि गामि बैफोरबायदि सुबुं मेथाइफोरखौ खनसायना जेब्ला गावनि डायरियाव लिरथुमना लादोंमोन, बेफोर मेथाइफोरखौ लिरना दोनब्लाबो सुरा गोमानो हागौ होनना ग्राम'फन रेकर्ड खालामनो अनसाय आफादाव ज' सावरायज्लायो आरो मोनसे रिजलिउसन लाना बै मेथाइफोरखौ रेकर्डिं खालामनायनि थांखि लायो। कलिकातायाव थांना रेकर्डिं खालामहैनो थाखाय बिथांमोनहा थाखा फैसानि हेंथा फैदों। अनसाय आफादनि हेफाजाबाव जोहोलावखौ रांनि मदद हरनो सान्दा खांनो थांखि लायो आरो उदालगुरिनिफ्राय नर्थ बेंगलसिम डनेसन बक्सआव दखान दखान गामि गामि न' सान्दा खांनायबो जादों। बे सान्दा खांनायाव गोबां मानसिफोरजों बायदिसिना बाथ्रा बुंजासोदोंमोन। सोरबाया बुंदों, मा आरजाथारि खामानि गोसोखाङो नोंसोरलाय? आरो सोरबाया मोजां थुलुंगाबो हरदोंमोन। बे खामानिखौ मावफुंथारनांगोन दे जोहोलावफोर। आरो मोनसे फिसा जाथायबो जाबावदोंमोन। सासे बिबायारियाबो बिथांमोननि खामानि मावनो लानायखौ नुना थुलुंगा हरदोंमोन, गावनि मागिनाय रांनि थफ्लाखौनो हरफाना। दुखु खस्थ'नि गेजेरजों रां जमा खालामना बिथां जोहोलावआ कलिकातासिम आगान सुरलाङो आरो कलिकातायाव HMV His Master's Voice मिउजिक कम्पानियाव बर'नि गिबिसिन मेथाइखौ रेकर्डिं खालामहैनाय जायो। बे मेथाइया जादों कलम्बिया मिउजिक कम्पानियावबो बिथाङा गोबां मेथाइ रोजाबबोदोंमोन। थुनलाइ सिबिनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ माखासे बिजाबफोरबो लिरलांदोंमोन।
बिनि गेजेराव बालागानै बर'नि खन्थाइ बियो मख'जाथाव बे बिजाबखौ मोननै बाहागो खालामनानै दिहुननाय जादों खन्थाइ मेथाइ आरो खुगानि खन्थाइ खन्थाइ मेथाइयाव गासै दों 14 आरो खुगानि खन्थाइयाव गासै दों 40 खन्थाइ दं बे बिजाबा 1952 मायथाइयाव दिहुनजादोंमोन बे बालागानै खन्थाइ बिजाबनि सायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ गावनो ओरैबायदि बुंदों सानस्रिनि लैथोआव सोमजिसै नांगौ समाजनि थाखाय मेगन आरो गोसोआव रोजोबनाय मेथाइ आरो नांगौ दिनैनि बे गुबुन गुबुन हारिनि मुस्रि आरो मोननायनि नागारनाय समाव हारिनि मोखां खिन्थिनांगौ खामानियाव नांगौ गोग्लैसोनानै थानाय खुगाजों खुगा बोहैबोनाय बर' हारिनि मेथाइखौ मोजांनिफ्राय मोजां गाहामसिनै जुगनि गोमोथाव महर मुस्रियाव दांनानै बैसोमुथियाव फोसावनो बिथां जोहोलावा मेथाइ खन्थाइनि अनगायैबो माखासे मेगाजिनफोराव रायथाइ सल'बाथा सावरायथाइ बेफोरबायदि लिरबिदां लिरबोदोंमोन बिथांनि खन्थाइफोराव जोङो बिमा सिबियारि हादर सिबियारि हारि माहारि फोजाखांगिरि मिथिंगा सिबियारि बोथोरनि खौरांगिरि अबंलावरि अनसायगिरि आरो गोसो थोनाय सावगारिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो बेफोरनि मादाव हारि अनफावरि खन्थाइ जेरै संसाराव बयबो खोमा सुबाय गावनि गाव हारिखौ थिखांबोबाय जोंनि हारियाल' उन जाबाय होनो बोथोर बोयो सासे थांलायबाय हारिखौ रोदा सुखोनाया मालायनि सिगाङाव फसंनाया मिनि रंजानायजों जानो थाङा होननाय बोथोर बोयो सासे थांलायबाय हारि थिखांनायाव लेखा नांगौ संसार जानायाव बुद्धि नांगौ जेबो गैया जोंहा आवा फावा बोथोर बोयो सासे थांलायबाय जोहोलावनि खन्थाइ बिजाबाव लिरनाय दाउ गग्रा खन्थाइयाव जोंनि बर'फोरनि मैहुर खालामग्रा आखुथायनि सावगारिफोरखौ बेरखांनाय नुनो मोनो दाउ गग्रा फारौ गग्रा सारि दंफांनि बागान सिलाय दं बानाय हौवाया सनारां साफ्रास थुम गावासै दुब्ला फैयासै खोथियाफ्रा दे जाजिनि दे लोंजिनि होननाय हौवाया नायखा जोहोलाव थाराव मुराव जानाय हौवाया बादारि खांखुआ बिथांनि खन्थाइयावल' नङा देंखो रोजाबनायफोरावबो बे मैहुर खालामनाय आखुथायफोरखौ जोङो खोनानो मोनो जेरै सासे मैहुर खालामग्राया बिबोनांफोरजों जंखायनाय मेथाइयाव जों सावगारि बेरखांनाय नुनो मोनो Hãy